हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव गोबां बिबांनि आबादारिफोरनि आबाद सिलिंखार। बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय जफादं हालामनि आमिनगाव गामियाव थांनाय मैया शुक्रबारनिफ्रायनो आदार नागिरनानै हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ गोबां आबादारिफोरनि आबादखौ जानायजों लोगोसे सुखुराम ब्रह्मनि 1 बिगासो हानि थासोमलि अजय ब्रह्मनि बिगाथामसो हानो गोनां माइ आबादखौ जाजोबलांदों होननानै फोरमायदों। मख'जाथावदि दासान्दि हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि जेंनाया बारानिफ्राय बारा जागासिनो। हाग्रानि मैदेर फालोआ सुबुं थानाय ओनसोलफोराव फैनानै बायदि आबादफोरखौ जानायजों लोगोसे सुबुंनि न' बां सिफायनाय, सुबुंखौ जिउ फोजोबनायखौबो नुनो मोनगासिनो। रायजो राजाफ्रा हाग्रा बिफानखौ खावलायदों मैदेरखौ होहरनायजों लोगोसे होबथानायनि राहा खालामना होनो। थासुमलि बागानाथ' दा फुङावसो दानि 5:30 जाबाय। बेसेबांसो मैदेरा फैनानै जाखो? 13टा दङ। माब्लानिफ्राय बे मैदेरा बे ओनसोलाव फैनानै बेबायदि आबादफोरखौ जाबोबाय दं फोरमायनो नामा? फोरमायनो हायो। एबार जों मथा-मथि 8 बोसोराव बेयाव फैनाया। देग्लाय बोसोराव खैबारसो फैखो? देग्लाय बोसोरावथ' दा खेबनै जाबाय दा फैनाया। नोंनि मा आबादफोरखौ खहा खालामनांगौ फोरमायनो हायो। नै दा जोंनि आबाद मावनायाव बे थासुमलि बारियाव आराम फैनानै दानि फुंनि 5टा बाजियाव फैनानैखि एकदम डाइरेक्ट बिगासे थाखो साफा खालामदो फुङावनो। नै दासो माइ जोंहा माइ गायाखै, थासुमलि दङ। खिन्थु जोंहा मैगं दंमोन दिनै। मैगं फुङाव खानो फैनायाव थासुमलि बागानाव थाखायो खाथियावनो मोनबाय। बेनिफ्राय दा नुनानै लोगो थासुमलिया लोगो सेस। बेसेबांसो बिघा जालांखो? माखो? थासुमलिया बिगासेखौ ग्रोब गायखादोंमोन। फांसेबो फानाखै मोनसेबो। हाग्रा बिफाननि सरकारि मानसि एख' फैयाखै रावबो। खबरथ' आङो ओरैबायदि मोनथियाखै, थारमाने दा हाग्रा बिफाननिफ्राय दाबो मैदेर खाथियावनो दङ, खिन्थु रावबो सासेबो नुजाफैयाखै दाबो। आंनि मुङाथ' अजय ब्रह्म, गामिया आनन्दपुर, थानाया बरबरि। ओमफ्राय मैदेर फालोआथ' फ्राय आगोलनि बोसोरफोराव फैदोंमोन, बोसोरब्रै बोसोरबासो सिगां। बेनिफ्राय नै देग्लाय आरो फैबावनानै दाख्लै बृहस्पतिबारनि मोनायाव जोंहानि माइ गोमोन दंमोन आरो बिगाब्रैसो जागोन। दा माइ गोमोनखौबो जालांजोब्बाय, गालाङाखिसै। ओमफ्राय बिदिनो थासुमलिबो गायदोंमोन दब्लायसे, बेखौबो जालांजोब्बाय लोगोसे। ओमफ्राय थालिर जादो, गय गाफायलांदो इनो बाखि। ओमफ्राय दा बिदिनो माइ गोथांफोरखौबो अरसाबना जालांदो आरो। मैदेरा बेसेबांसो दंमोन? मैदेरा फैनाया ओरैनो 15टासो दंमोन। बे मैदेरखौ होहरनायनि थाखाय हाग्रा बिफाननिफ्राय जेबो खौरां लाफैयाखै नामा? हाग्रा बिफाननिफ्राय दा जेबो खौरां लाफैनाय जायाखै आरो। दा बिदिनो रायजोफोरा हाराखास्थियाव दङ। हाग्रा बिफानखौ मा खावलायनो सानो? हाग्रा बिफानखौ बेखौनो खावलायनो सानो दे बिथांमोना थाबैनो फैनानै एसे अबावबाफोर हाजोफोरखौ होना दोनहरनायनि राहाखौ लानांगौ।